लिरनायफोरखौ मा लिरनाय? अमा बेदरा गोथाव नंगौना नङा लिरना फैदो। सोरबा खिथानाय? अमा बेदरालाय गोथावखाना। अमा बेदरा गोथाव नंगोना नोङा लिरो सोर खिथानाय? दिनै मा दंमोन? बिथराय बड'। बिथरा। ओंखायनोथ' माबा लिरफैयासै सिखावनि सालाया खान्दा इदि लयलाला जाबाय मानसिया, इदि लयलाला जाबाय। थां ड्रेस सोलायदो। अमा बेदरा गोथाव नंगोना नङा इखोसो लिरना फैयो मानसिया। सोरबा खिथानायो? ड्रेस सोलायो, ड्रेस सोलाय, गरमथार। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां नुदोंबाथाय कामेन्टबो खालामलायदो। नै फिसालाया जि आख' फाख'। लोगोफोर, नै आंना फिसालाया गाराया हामबाय आरो नै स्र'नो। ओमफ्राय दा गुफुर गुफुर जाजोबना दं आरो नै जि मोजां मोनबाय आं, दासो गोसोखौ हान्थि मोनबाय लोगोफोर, फिसालानि गाराया हामस्र'नानै। ओमफ्राय लोगोफोर, सोरबा सोरबा सोंहरदोंमोन जे कामेन्टआव माबोरै हामनाय बा फिसालानि गाराया हामबाय नामा, रानबाय नामा होनना सोंहरदोंमोन जे नै आंना फिसालाया हामबाय स्र'नो लोगोफोर। ओमफ्रायो सालबारियावनो हामदों आरो लोगोफोर। माबानिफ्राय हावदुटारिनिफ्राय आहामेद डाक्टर सालबारियाव ओरैनो माबायाव जफैयो आरो फार्मासियाव। ओमफ्राय इयावनो नायनायावनो मुलि सुलि इदि एन्टिबाय'टिक हरनायावनो रानलांजोब्बाय आरो लोगोफोर, खुनु बिजि सिजि होलायासै। ओमफ्राय दा बिराद गोजोननाय मोनबाय आं लोगोफोर, आंनि फिसालानि गाराया स्र' हामजोबनायनि। ओमफ्राय दा नै गुफुर गुफुर जाना दंथ'यो आरो। ओमफ्रायो सोरबा सोरबा सोंहरदोबो आरो नोंसानि बाबुनाव माथो ओरै थै गाराय जादोंमोननो, बोरै हामनाय, बोरै मानाय होननानै सोंहरदो आरो लोगोफोर। ओमफ्राय सालबारियावनो हामदो आरो पबित्रनाव फैयो आरो पबित्र डक्टरनाव फैयो, आहामेदा फैयो आरो माबा हावदुटारिनिया। ओमफ्राय इयाव नायनानै हामदो लोगोफोर, बिराद गोजोननाय मोनबाय आङो। फिसालायाबो एगजाम दं आरो दिनैनिफ्राय। ओमफ्राय नै टाइम जाथ'यैखाय माबा टिभिसो नायबाय थाबाय। ओंखाम इसे जानानै गार'ननोसै आरो बेखौबो आलु भाजाजों। थौ थौ बाबा थौ, टिभि नायबाय थाना टाइम जागोन आबा। टाइमा बेसे जाखो नायनाय नोङो। सोरखौ दानाय फरिखायाव दावदै जानायलाय? नै लोगोफोर, माइखौ बाख्रिनिफ्राय दिहुननानै नै इदि जाबना दोनजोबदो आरो जोंहा बाख्रि फाहामगासिनो दं नालाय दासान्दि। ओमफ्राय नै इदि जाबना दोनथ'दो आरो नै गोबांमोन, खावसे खावसे फानदो, ओमफ्राय खावसेखौ जाबना दोनबाय। ओमफ्राय रुमफोरा जायगा थोआ नालाय, ओमफ्राय खावसेखौ फाननानै ओमफ्राय बेखिनिखौ जाबना दोनबाय आरो नै बस्थायाव सोना दोनबाय। न जादो न एकदम इसोरखौ आगार हराबा स्राङानो जाया। माबार माबार जानानै थांद', देलायनानै आथिं आखाइ मोजां सुनानै आरो दुगैखांबाय खोमा संलाय। दिनैथ' मिरामिस लोगोफोर, जेबो जाया आरो सनिबार। ओमफ्राय मिरामिसबाबो नोंथांमोननो एसे देखायलांनो होननानै भाबिदों आरो मिरामिसखौनो देखायलायदो होननानै बुंनाङा दे लोगोफोर। ना बेदरखौलाय बेसे देखायबाय थानो, नङा होमबा? बयबोथ' देखायखायो ना बेदर एवनाय, ना बेदर जानाय, बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोखायो बुहुत मानसियानो। दिनै आङो मिरामिसखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनो होनना भाबिदों आरो लोगोफोर। दिनैथ' सनिबार जाया आरो जोंहा सप्तायाव खननैल' साननैल' जायो। जोंहा सप्तायाव साननैल' ना बेदर जायो लोगोफोर, सनिबार, मंगलबार, बिस्थिबार जाया। ओमफ्राय जोंहा आरो आइमोनाथ' समबार शुक्रबारावबो जाबावासो, बुहुत खम आरो जोंहा जानाया ना बेदरानो। ओमफ्राय दिनै सनिबार नालाय मिरामिस आरो नायलांदो होमबा जोंहानि ओंख्रिखौ लोगोफोर। ओंख्रिया मिरामिस आरो दिनै सनिबार नालाय नै दालि मुगमोन, ओंख्रियाबो मोनबाय। ओमफ्राय भिन्दि फ्राय। दिनैथ' मिरामिस जाया नालाय ओंख्रिया बेखिनियानो आरो जोंहाना भिन्दि फ्राय, ओमफ्राय दालि, ओमफ्राय पापर एवनाय, बेखिनियानो आरो। आख्रि आख्रि आ आ आ आ सानजौफुनि उखैलायबाय इसोरो। हो सानजौफुआव खेबसे, फुङाव खेबसे होबायानो थानांगौ आरो एरना एरजानोथ' रोंखायानो, जेराव मेरावनो न'आवल' एकदम खायसोथार दा। ओमफ्राय जानानै स्रां थांगोनखाय इयावनो न' सिङाव हाबलाय बबाव हाबलाय हाबबाय थागोन। नै लोगोफोर, नै जोंहाना दाउ लकेला जि गोबां दंखायो आरो खावसे जाबाय, सानसेयावनो मानै मानै जाखायो नालाय एसे सेमलायलांबाय आरो नै आ आग्रे आग्रे आ आ आ आ आ आ ए जानाया खेबलायलायबाय थायो, जानायानो खेबलायलायबाय थागोन आरो इसोरो। दलर दलर जानो हाया नोंसोरो। खावसे मोनजायासैनो नै थांलायलांबाय। मा लिरनाय फरखायाव? फरखायाव मा मा लिरनाय? फरखायाव मा मा लिरनाय? हानो हायासै फरिखाखौ लिरनो हागोन हायासै? आयो, फाल्थुआनो बारा। ओमफाय ड्रेसा सोलायहैदो ड्रेसा। आया, मा मा लिरनाय फरखायाव? हायासै लिरनो। लिरनाय फरखायाव मा लिरनाय? अमा बेदरा गोथाव नंगौना नङा गोलैना फैदो। सोरबा खिथानाय? अमा बेदरालाय गोथावखाना। अमा बेदरा गोथाव नंगोना नोङा लिरो? सोर खिथानाय? दिनै मा दंमोन? बिथराय बड'। ओंखायनोथ' माबा फैयासै सिखावनि फिसालाया खान्दा इदि लयलाला जाबाय मानसिया, इदि लयलाला जाबाय। थां, ड्रेस सोलायदो। अमा बेदरा गोथाव नंगोना नङा इखोसो लिरना फैयो मानसिया। सोरबा खिथानायो? ड्रेस सोलायो, ड्रेस सोलाय, गरमथार।